आंबो सासे बर' सेंग्रा हिसाबै दिनै जोबोद दुखु नांदों जि जाथाया जानानै थांबाय बेखौ लानानै जोंनि बर' रायजोफ्रानो गोबां दुखुआव दङ दिनै जा जाथाया जानो नाङामोन जोंनि गेजेराव दिनै बे जाथाया जानानै थांबाय आरो बेयो जोंनि हारिनि थाखाय बेयो मोनसे फिसा जेन जाथाय नङा बेयो जोंनि हारिनि थाखाय गोबां मोनसे गिदिर जाथाय बेफोर जाथायफ्रा गोदोनिफ्रायनो जाबोगासिनोमोन जेरैबायदि जों बेफोरनि सायाव जेबो एक्सन लानो हायाखैमोन नाथाय जोङो दिनै फावसयनानै थानो मोननाय नङा जेन जोंनि हारिया बेफोरबायदिनो फावसय थानानै गुबुन हारिफोरजों दिनै गादब जादों गोदोनिफ्रायनो गादब जाबोगासिनो बेफोरबायदिनो नाथाय जों दिनै उन फासयनानै थानो नाङा जों बयबो आगान सुरनांगोन नोंनि आगानसे आंनि आगानसे जों बयबो खौसे जानानै गोरोबलायनानै जोङो बयखौबो जों हेफाजाब होलायनांगोन दिनै जोङो बेनि न'खरावसो जादों बा बेनि न'खरावसो जादों जों बेफोरबायदि सानलायनो नाङा बयबो जों खौसे जानानै जा जाथाय जालांबाय गोरोन्थियावनो जालांबाय आरो दाय नङाबाबो दाय चलो बस आप सभी की वजह से मैं आज ये सभी को आज मैं ये डोनेट करने को मिला है यानी कि आज मैं डोनेट कर पाऊंगा कि आप सबकी वजह से बस सिर्फ और सिर्फ आप सबकी वजह से तो आप सब मेरे साथ नहीं होता तो मैं आज इस फैमिली को इतना सा भी हेल्प नहीं कर पाता कि एक माँ की आंसू को पूछ नहीं सकता तो आप सबकी वजह से मैं आज कुछ मेरे मन से या आप सब हम सब मिलके ये छोटा सा अमाउंट में डोनेट करने वाला है मेरी मम्मी जैसा लगता है और मेरे पापा जैसा लगता है मैं उन दोनों को ये छोटा सा बी बॉयज फैमिली की तरफ से डोनेट करने वाला है साननैसो सिगाङाव जा अबथिरायै मोखां जानानै थानांगौ फाव फान्दायनायनि थाखाय बे जाथाया दिनैनि नङा गोबां आगोलनि समनिफ्रायनो बेबायदि बर' हारियाव जोंनियाव जाबोबाय थादों नाथाय जोंनि हारिया एसेबां खौसेथि गैयिनि थाखाय जोङो गोदोहाय बेबायदि मोनथिनाय जायाखैमोन गोजान गोजानाव मोनथिहोनो हायाखैमोन दा नाथाय ससियेल मिडियानि जुग जाहैबाय दा दान्दिसे समनि उनावनो जेनेबाथाय जा जाथाय जायो बेखौ जों गासैबो मोनथिनो हायो बेखायनो जों गासैबो बर' माहारियानो दुलाराय बर' माहारियानो बे नंखाय अबथिरायै जिउ फोजोबनाय बे उदखारि रायखसनि हेंथायै गसंथिनो दुलाराय बर' माहारियानो दिनै दावगाबोदों आरो बेवहाय आरोबाव बे मोनसे मुंख्लं न'खर जायखौबो दाय साजायनानै गावथारदों बिसोरनावबो हाबहैनांगौ ओमफ्राय जोङो बेवहाय बांद्राय गोबाव खालामला बे जों जा अनसुंथाइ होनो फैदों बेखौ होनांगौ